कख्लाबारि देवल जात्रा नैबे मन्दिरनि सिङाव नोंथाङा नैथि बारनि थाखाय आगान होदों। रायजोफ्रा गोसोआव दं नोंथाङा जेब्ला बिसायख'थिनि बुब्लियाव नोंथाङा बेहाय आगान होदोंमोन। बिनि सिगाङाव रामावबो बाथौ मन्दिराव आगान होदोंमोन। रायजोफ्रा गोसोआव दं। दिनै नैथि बारनि थाखाय नोंथाङा दिनैनि गोथार बुहुमनाङै भारतजों गनायजानाय कृष्ण जन्माष्टमी दिनाव नोंथाङा बे गोथार बुब्लियाव आगान होफैबावबाय आरो नोंथांखौ जों मिथिगौ नोंथाङा इसोरनि सायाव फोथायनाय दं। बेखायनो नोंथाङा दिनैनि बे गोथार बुब्लियाव मा बुङो एसे रायजोफोरनो खोनासंहोदो। दिनैनि बे जन्माष्टमीयाव गासैबो रायजो राजाफोरनो आंनि खुलुमनाय जासिहरनायजों लोगोसे बे गोथार सानाव श्री कृष्णआ भगवान श्री कृष्णआ जोनोम जादोंमोन आरो बे सानाव आं बयनिबो गाहामनि थाखाय आरज गाबगोन। संसाराव गोजोन फैनांगौ, जोंनि ओनसोलावबो गोजोन फैनांगौ, बयनिबो जिउआव गोजोन आरो जौगानाय फैनांगौ आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोल आरो कख्लाबारि ओनसोल चापागुरि समस्ति बे ओनसोलावबो गासिबो गाज्रि गोहोनिफ्राय उदांस्रि मोननांगौ, जेरैहाय ड्राग्स आरो बिदिनो सिखाव दाखाट ड्राग्सनि जि बेफोराव गोलैनानै जोंनि लाइमोनफ्रा जेरैबायदि गाव गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लागासिनो दङ आरो बिदिनो हाथियार गैयै मोनसे समाज, गोजोन आरो गोग्गो समाज दानाय, बेवहाय जों जाहाथे जाफुंसार जानो हायो। बिनि थाखाय आङो भगवान श्री कृष्णनि बे जोनोम सानाव आङो आरज गाबो आरो बयनिबो फारसे गाहाम हामलायनाय जासिहरो। स' कख्लाबारि जि दौल सत्र बेवहाय आङो गिबि खेब नैथि खेबनि बाथ्रा नङा। आंनि जिउआव आं कख्लाबारि ओनसोलाव गोबां फैबाय। हयथ' आं बेवहाय बेबायदि फुजाखौ सिगाङाव नांगौबायदि होनो हायाखैबाबो बे दौल सत्रखौ आं गोदोनिफ्रायनो नुबोदों आरो दिनैबो बे सानाव बेनिखायनो रायजो राजानि हांख्रायनाय आरो जोंनि माखासे बे दौल सत्रजों सोमोन्दो थानाय मानसिफोरनि हांख्रायनाय बायदियै गुवाहाटीनिफ्राय फैनानै आं बाहाय फुजा होफैदों। नंगौ थांनाय बाराव आंनि बिसि फिसा ज' दङमोन, नाथाय दा आङो दाखालिनिफ्रायनो दैबाना नायदिं आं न'आवबो थांनो हायाखै। दैबाना नायगासिनो दङ, फिल्डआव नायबाय थादों। ओंखायनो गुवाहाटीनिफ्राय आं हारसिङै दिनै सफैदों। थ' बिनि थाखाय आङो साबायखर बावो कख्लाबारि दौल सत्रनि जायफोरखि बिबानगिरि आफाद आरो रायजो राजाफोर बिथांमोना आंखौ बेवहाय दिनै खेबसेबाव फुजा होनायनि मोनसे खाबुखौ होदों। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दा नोंथांखौ बे बेलायावनो एसेबां सोंबावनो लुबैदों। नोंथाङा इसोरनि सायाव फोथायनाय दं। नोंथाङा गावनि राजखान्थि बुब्लियाव गेलेमाखै, खुनु मिथिंगायारि बारहुंखा सुनामिफोरबायदि नोंथाङा राजखान्थियारिनि माखासे गोहोफोरजों गेलेमफायाखै। बेनिखायनो नोंथांनि सायाव रायजोफ्रा गोथौ फोथायनाय दं। बे बेलायाव नोंथाङा बर' माहारिनि जानानै इयुन जोलैफोरखौ माबायदि दैदेनलांगोन एसेबां बुंनो हागोन नामा सार? जोगोर बा जुगा सोलायनाय फैबाय, बेवहाय जोंनि आखल आखु साननाय हनायफ्राबो सोलायनाय फैबाय। गोदान जुगजोंनो खाबजानानै जोङो थांनांगौ, सोलिलांनांगौ। नाथाय बेनि गेजेरावबो जोङो जोंनि हारिखौ रैखा खालामनांगौनि बाथ्रा सानोबा हारिनि समाजखौ रैखा खालामग्रोनांगौ। हारिया हारसिङैनो हारि नङा, बे हारिनि समाज, बे समाजा मोजां जायोबासो हारियाबो समाज जायो, मोजां जायो। आरो बेखौनो थिग खालामनो थांनानै जोङो दिनै जिहेथु सोमावसारबोदों, गोबां मानसिनि जिउ गारबोदों, बेवहाय आं सानो मा सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै मोननाय जोंनि बे गोहो, पजिसन, मासि, बे गाव गावनि सार्थखौ सुफुंनांगौनि थाखायल' नङा, बे रायजो राजानि जेंनाखौ सुफुंनांगौनि थाखायनो बे बिबानखौ जों मोनदों हिसाबै दिनै आङो बुंनो सानो जे गासै रायजो राजाफोरा जेब्लायबो जुदि सैथो आरो न्यायनि थाखाय ज' गसंनानै आवगायलाङोबा आं जेब्लायबो बेवहाय दङ आरो बिनि थाखायनो आं खामानि मावलांगोन। आरो फैगौ 5 बोसोराव कख्लाबारियाव जेसेबां हायो, हानायनि सिमानि बाहेराथ' हाया रावबो, थ' सिमानि सिङाव थानानैबाबो
आं जौगानाय लाबोगोन। आङो दासिमावनो माखासे गोबां खामानि आवगायबाय, नाथाय आं बेखौ बुंनानै लानो गोसो गैया। समाव मानसिफ्रा नुगोन बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय। थ' लामा बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, आरो बिदिनो हान्थामेलानि बिथिङाव, आरो गासैबो बिथिङाव जोंनि अफिस कासारि नांगौ बायदि लाबोनाय, आरो जोंनि गामिनि रायजो राजाफोरनि रांखान्थि थासारिखौ जौगाखांहोनांगौनि बेलायाव जिखिनि हाबाफारि लानांगौ, बाहाय सासे मन्थ्रि हिसाबै आं 5 बोसोराव जेसेबांखौ हायो आं मावलांगोन। आंनि खुनु बेक्तिगत सार्थखौ आं जायगा होनाय नङा। रायजो राजाफ्राबो नाथाय बेवहाय जेब्लायबो माने गोथार गोसोजोंनो गसंफानांगोन। गोजोननाय थाबाय, नोंथांनि सायाव रायजोफ्रा फोथायनाय दं। जोबथारनायाव आं फंसेल' बाथ्रा सोंसिगोन। नोंथाङा बर' हारिनि लिडाराव मान होजायो। नोंथांनि थार गुरै गोसोनि लिडार लोगोफोर नांगौ होनना साना नामा? सासे मानसिखौ थांनानै थासान्दियाव आरो खामानि मावबाय थानाय थासारियाव सोरखौबा लिडार होननानै मान होनांगौनि गोनांथि दं होननानै आं साना। दाबो आं सासे मावथि। आं सासे मोजां लिडार नंगौमोन ना नङामोन, बेखौ आं थैनायनि उनाव बिसार खालामथों मानसिफ्रा। नाथाय समाजा बेबायदिनो सानै साथाम मोजां मानसिया गोसो होनानै जुदि मोनसे ओनसोलनि समाजखौ ओरै लांनांगौ होननानै जुदि गोसो होनानै मावोबा, बे ओनसोलनि समाजा दिनै नङा गाबोनबाबो बे लामाजों थाबायगोन। नाथाय मोजां मानसिनि आंखाल जादों आं सानाखै, नाथाय मोजां मानसिफ्रा ज' जानो हायाखै। समाजाव बेनो जे मोजां मानसिफ्रा बांसिन समाव बाथ्रा बुङा, आरो मोजां नङै मानसिफ्रा एबा नेगेटिभ सिन्थानि मानसिफ्रा बांसिन बाथ्रा बुङो। थ' बे समाव समाजा एसे आन्दायो। नेगेटिभ एबा उल्था सानग्रा मानसिफोरनि बांसिन खोथाफोरखौ खोनासंनानै समाजा बेखौनो सैथोबो सानफ्लाङो। नाथाय सम सम बेखायनो जेब्लायबो बाथ्रा बुंनांगौनि थाखाय आं बुङाखै, मोजां मानसिफ्रा बाथ्रा बुंनांगोन आरो ज' जानानै सम सम गसंथानोबो हानांगोन। थ' आं बेखौनो खावलायो जे आंखौ मोजां लिडार ना गाज्रि लिडार बेखौ आं थैनायनि उनाव मानसिफ्रा बेसेन होगोन, बिजिरगोन। नाथाय दा जेसेबां लिडार नङालासेनो मोजां मानसिफोर दङ, मोजां मानसिफ्रा सिगाङाव आवगायबोनांगौनि समा जाबाय। गोजोननाय थाबाय। नोंथाङा दा फुजा पाठ होथोंसै, जों रायजोफ्रा बेखौनो आसा खालायबाय। गोजोन्थों।